खुलुमबाय अनदायगाफोर दिनै आं नोंथांमोननिसिम मोनसे मोजां सावगारि लाबोदों जाय जिसु ख्रीष्टआ नैरोजा नैजिबा मायथाइनि सिगां जेरै उन्दै उन्दै गथ'फोरखौ बियो बुंदोंमोन बिसोरखौ आंनियाव लाबो आरो जायहा बे उन्दै गथ'फोर बायदि जायाब्ला मालाबाबो सोरगो रायजोआव हाबनो मोना बेनिखायनो दिनै नोंथांमोननो दिनै आं बे उन्दै उन्दै गथ'फोरखौ खाथियाव लानानै मोनसे समायना नोंथांमोननि आं सावगारि एबा नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो सानदों दिनै जोंनि उदालगुरि सेक्रेटारि हाट पारिसआव सानै दौरि जागोन आरो बे सानै दौरि जानायनि गेजेरजों दिनै जोंहा जाय बिशप फैगोन आरो बिशप माइकेल आकाशथ पल दिनै जोंनि गेजेराव नुजाफैगोन आर्चबिशप जन मलासिरा दिनै गुवाहाटी आर्चडायसिसनि बिथां दिनैनि गेजेराव नुजाफैगोन आरो बिथांमोननि गेजेरजोंनो दिनै जोङो इउकारिस्ट प्रसेसन आरो बेखौ लानानै बे इउकारिस्ट प्रसेसननि गेजेरजोंनो दिनै जोंनि अनजाग्रा जाय गथ'फ्रा हिन्जावसाफ्रा मोनसे समायना आरफ'फोरनि महर लानानै एन्जेलनि महर लानानै दिनै बिथांमोना दिनै बे इउकारिस्ट प्रसेसनाव गिदिंफागोन आरो बिथांमोननि गेजेरजोंनो दिनै नोंथांमोना फै जों नायनि बिथांमोना बेसे समायना आरो बिथांमोनखौ नुब्ला नोंथांमोना गोजोननाय मोनगोन सोरगोनि आरफ'फोर बायदि नुनाय नायो फै जों नायदो बेसेबांबा समायना रमायना नै गथ'फोरा नुबायना जाय गथ'फोर हेल' हाय हेल' नोंसोरो दिनै नानिमोन दिनै नोंसोरो मानि महरखौ लानानै फैदों नोंसोरो आरफ' नोंसोर आरफ' जानो नागिरदों ना नोंसोरो सोरगोनि आरफ'फोरखौ जानो लुबैदों नोंनि नामा मा नाम आंनि नामा प्रिसिला नों मा क्लासाव फरायो आं क्लास 6 आव फरायो नानि नोंनालाय खुंग्रि दैमारि नों मा क्लासाव फरायो 6 आव नों मा जानो सानदों दिनै आरफ' बेनि आरफ' जानो सानदों नों सोरगोनि आरफ'फोरखौ मिथिगौ ना आरो बेजों लोगोसे दिनै प्रभु जिसु ख्रीष्टनिनो दिनै बिनि मोदोमखौ लानानै दिनै जोंनि जाय बिशपआ दिनै बेखौ लागोन आरो बे प्रसेसन खालामनानै नोंसोरो आरफ'फोरनि जागोन ना नोंना मा नाम नानि क्लेरिसा बसुमतारी नों मा क्लासाव फरायो क्लास 3 बबे स्कुलाव सेक्रेड हार्ट हाई स्कुल आच्छा नानि नोंनि नामा मेरि खबामारे नों बबे क्लासाव फरायो क्लास 3 नों मा महर जानो नागिरदों दिनै एन्जेल एन्जेल आच्छा दिनै आं नोंसोर सारो नानि नोंनि नामा मा नाम मेरि फस्टिना बसुमतारी नों मा क्लासाव फरायगासिनो क्लास 2 आरो नानि नोंना जेसि बसुमतारी नों आरफ' जागोन नोंबो आरफ' जाबाय नोंनालाय नानि रेबेका बसुमतारी मा क्लासाव फरायो नोङो 3 आरो नोंनालाय एलना मुसाहारि मा क्लासाव 6 नोंना गुनगुन मा क्लासाव 6 आरो नोंना रेशमा नार्जारि मा क्लासाव 6 नानि नोंना मा इलियाना मेरि मुसाहारि नोङो मा क्लासाव फरायगासिनो 3 दिनै नोंसोरो मानि महरखौ लादों दे नोंसोर बुंनाय आरफ' सोरगोनि आरफ'फोर मानोना नोंसोरो जिसु ख्रीष्टआबो नोंसोर बादि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोबोर अनोमोन जोबोर मोजां मोनोमोन नोंसोरनि बादि उन्दै गथ'फोर बादि जायाब्ला जों मालाबाबो सोरगो रायजोखौ मोननाय नङा बेनिखायनो जों साफ्रोमखौ जिसुनि फोरोंनायजों नोंसोर दिनै आरो जिसु ख्रीष्टनि मोदोमजों लोगोसे नोंसोर गिदिंफागोन बेनिफ्राय नोंसोरो जेब्लायबो जोबनायाव बेबादिनो देनां नोंसोरो गेदेर मानसि जागोन ना जाया जागोन मोजां फरायगोन ना फराया फरायगोन नोंसोर गोथार मानसि जानो हास्थायगोन ना हास्थाया हास्थायगोन नोंसोरो मा बिमा बिफानि मबाइल लानानै नोंसोरो गेलेबाय थायो नामा सानफ्रोमबो मबाइल नायो नामा नोंसोर मा नोंसोर आर'ज खालामना खालामा जिसुखौ खुलुमना खुलुमा आरो बिनिफ्राय नोंसोर आरोबाव बिमा बिफाखौ मान होयोना होआ बिमा बिफाखौ आरो गावनि देरसिनफोरखौ आरो जेब्लायबो नोंसोर न'खराव इसोरजों लोगोसे गलि गलि थानो थाया एबा आर'ज खालामना खालामा नोंसोरो देरनानै माबायदि जागोन नों मा जागोन मोजां मानसि डक्टर जागोन ना इन्जिनियार ना सिस्टार जागोन बुं नों गावनि जागोनखौ मिथिया दे बुं डक्टर येस थेंक इउ नोंहालाय नानि डक्टर नोंहालाय सिस्टार नोंहा डक्टर आरो नोंहा प्रेसिडेन्ट आरो नोंहा मा जागोन दे नोंहालाय इन्जिनियार आरो नोंहालाय सिस्टार आरो नोंसोरो दे मा जागोन बुं डक्टर गावनि थांखिखौ बुं आरो नोंहा आरो नोंहालाय जोबोर मोजां दिनै अनदायगाफोर जोंनि गेजेराव जोबोद समायना महर जोङो उन्दै उन्दै गथ'फोरखौ आंहा दिनै फिसा हिन्जावफोर बिराद मोननाय
फिसा हिन्जावफोरखौ मोननाय बादि मोननानै खुसिजों गोजोननाय मोन्दों मानोना दिनै आंनि फिसाजो आलफन्सियाबो दंनायमोनब्ला बिसोरजों लोगोसे सोरगोनि एन्जेलफोर बायदि जानानै मारिया प्रसेसन इउकारि प्रसेसनाव गिदिङोमोन अब्लाबो दिनै बे फिसाफोरखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बे समायना बिबारनि गेजेराव थानानै बिसोरखौ गोजोननाय मोननानै जोबोर हामबायो दाना फैदो जोङो नोंसोरखौ लानानै जों दा दान्दिसे उनाव बै गिर्जायाव जिसुनि मोदोमखौ लानानै जोंनि गासै फोथायारि आइ आफारि बिदा फंबायखौ ज' लानानै जोङो बे उदालगुरि टाउनाव उदालगुरि सोरगिदिं जोङो जिसुनि मोदोमखौ लानानै जोङो बिनाय बिगोन आर'ज खालामगोन प्रसेसन खालामगोन बुहुमनि थाखाय जोंनि हादरनि थाखाय सान्तिनि थाखाय सावथाल बर' दानलाय सुलायनि गेजेराव गोजोननाय अननाय फैफिननो थाखाय नोंसोर बिगोन ना बिया बिगोन सान्ति आरो गोजोननि थाखाय दे जोबोर मोजां दे जों अब्ला जों दा दान्दिसे जों फट' लानोसै दे